खुलुमबाय आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गारि सायावबाबो जों हरखाबै भिडिअ बानायबाय जाहाथे आंनि नायगिरि आरो बे फंबायनि चेनेलनि नायगिरि जाहाथे रावबो गाज्रि मोना खोमसि खोमसि नुनो हागौ अब्लाबो आं गारि सिङावनो फंनैसो नैबे मुंदांखा सासे चिरांनि सासे गान खनगिरि लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो मानो थाखाय बे आरो बर' राइडार मानो थाखाय जाखो बिनि सायाव फंनैसो सोंनाय जासिगोन फंबायनाव दा आंनि चेनेलाव फंबायखौ बरायना लाग्रोबाय खुलुमबाय दा नों सासे सोलिबाय थानाय जेरै जांख्रिथायारिफोरनि डियार नाब्ला सारनि जानानै बा जोबथे सानाव थानाय सारमोननि जानानै नों गान खनदों बे गानखौ बयबो अनसायदों बेबायदि समाव बांसिनै नों उननि समाव जांख्रिथायारि गानखौ खनबाय थागोन ना माखासे समाजनि गानफोरखौ बांसिनै खनगोन आङो बिदिनो माने गेजेर गेजेर टाइमजों लानानै मिलायनानैहाय बेफोरबायदि जांख्रिथायारि मेथाइखौ आङो रोजाबनो आखायाव लागोन माने आं जोबोर मोजां मोनो बर' हारिनि थाखाय मेथाइफोरखौहाय जेसेबांनाखि दासिमाव बर' हारिनि मेथाइ ओंखारदों गासैबो मेथाइखौ आं जोबोद मोजां मोनो थिग बेबायदिनो आंबो माने बे इमोशनाव बे फिलिंसआवहाय आंबो बैफोरखौ लानानै आं दासिमबो बेबायदिनो मोजां मोनबोनाय हिसाबै आंबो बर' हारिनि थाखाय समजों लोगोसे मेथाइफोरखौ रोजाबलांनो आंबो गोसो जायो आरो रोजाबलांबाय थागोन दा फंबाया जांख्रिथायारिफोरनि गान खननानै जोंनि बर' समाजनि दावराव दावसिया माखासे गानजोंनो माखासे नोंसिनि बे गानखौ खोनायोब्ला रायजो राजाफ्रा मोजां मोनो दा बेबायदि माखासे गानजों बर' हारिखौ खौसे खालायनाय बा खौसे जालांगोन होननानै सानना फंबाया औ अबभियासलि मथा मथि मेथाइखौ खोनासङोबा रायजो राजाफोरा फिल फैखायो आरो गोरोबखानाय मेथाइखौसो बा गोरोबखानाय सिटुएशन्सफोरखौ लानानैनो जोङो माने जों माब्रै मेथाइनि गेजेरजों जों इमोशन्सखौ जोङो एक्सप्रेस खालामो आरो मेथाइनि गेजेरजों जाहाथे रायजोफोराबो बुजिनो हायो बेफोरबायदि दा खोनाबाय फंबाया बुंदों स्पस्ट माखासे गानजों जेरैबायदि मोनसे हाथियार होनना बुंनांगोन आरो जेरैबायदि इलेक्सन फैयोबा केम्पास खालायो थिग बे फंबायमोननि माखासे बिसिनि मिलौ हालौ गावनि गारांजों रायजो राजाफोरनो बोहाबनानै जेब्ला माखासे समाजनि गेजेराव जेब्ला खौसेखौ उननि समफ्राव बा खौसेखौ माखासे गान खनगिरिफोरजोंबो जानो हानाय लामा दं होनना बुंदों थिग बर' हारिनि गेजेरावबो उननि समाव बेबायदि माखासे गान खनगिरिफोरनि खाथियाव बयबो अबे गाना बेसेबां सैथो माबायदि माखासे गानजों बर' हारिया बेसेबां आवगायबोखो बेफोरखौबो एसे रिजायनो हायो मानो होनोब्ला इलेक्सन फैयोब्ला सोरनिबा पार्टिखौ सोरबा मोजां सिंगारनो जेरैबायदि सोरबाया गुबुन पार्टिखौ ब्लेम खालायनाय सोरबाया गुबुन पार्टिखौ गानजोंनो एसे आवगायनाय थिग बर' हारिनि खौसेखौ जुदि बयबो हास्थायोबा माखासे गान खनगिरिफोरनि सायावबो आसा खालायनो हायो दा लोगोसे फंबाया स्पस्ट बुंखाबाय लोगोसे आंनिखौ सोङो जेरैबायदि सासे जोंनि बर' हारिनि मुंदांखा बे सासे सिंगारा फैयै फैयै फैनानै दिनै बर' राइडाराव जाबाय मानि थाखाय राइडारखौ जाखो फंबाया राइड खालामनाया राइडनाखौथ' मा बुंनो माने माखासे समजों बियो गोरोबलाङो माने बै समावहाय जेब्ला जोङो उन्दै सममोन बे समावहाय जोङो फरायफुनाय सममोन आरो जोङो फरायनायखौ जोङो माने मथा मथि राइडनाव ओंखारनोबा बहुद सम लायो दाबसे जायगायाव थाङोबा गैयाबाबो नों सप्तासेबो थाहैनांगौ जाहैयो आरो बेजों लोगोसे नोङो माने माखासे बहुद बार्डेन बहुद थाखा फैसानिबो माबा प्रब्लेम बेफोरबायदि फेसबो जाबोयो जायनि फलाव जोङो फैसा लानानै जोङो बिमाफोरनावहाय जोङो फैसा लानानै जोङो स्कुल लाइफआव जों मारै आवगायनो एफाबां फैसा लानानै आरो फरायनाय समाबो नस्थ' जालाङो हिसाबै दा जोंबो बैसो लासै लासै जों दा फैनाय हिसाबै एकर्डिंलि जोङो दा एसे सोलिनो हानाय अबस्थायाव फैबाय आरो लोगोसे जायगाफोरबो नायबायनो लुबैबाय बेजों लोगोसे जोंनि राइडआव एसे राइडार्स कमिउनिटिनि गेजेराव ओरैबायदि फिलिंस फैयो ओरैबायदि मोजां मोजां मानसि लोगो मोनगोन आरो मोनसे फेमिलि इउटिउबाव जेरैहाय इउटिउबार्सफोरजोंहाय जेरैहाय फेमिलि बिदा फंबाय सोमोन्दो थादलायो राइडआवबो बेबायदिनो ओरैबायदि मोजां सोमोन्दो थादलायो
खान एक्सप्रेस जेब्लानाखि राइडार्स जानानै जेब्ला नोंथांमोना गोदान गोदान राइडार्सफोर लोगो मोनलायो ओरैबायदि अनलायनाय फैगोन माबा मोनसे प्रब्लेम जायो सहाय होलाय बिनिफ्राय माने सालायनायाथ' गोरलैनिफ्राय सालायबोबाय थादों होमब्लाबो जोङो गोजान गोजान जायगायाव बेरायफैनाय जायाखैमोन खाथि खालायाव बेरायनाय मानाय बेफोरो सोलियोमोन आरो जोङो मा होननो मोनसे क्लाब जोंनि गल्डेन लेंगु राइडार्स 2017-18 निफ्रायनो जोङो ज' सालायबोदोंमोन बाट एसे अफिसियेलि जोङो बडि दानाय जायाखैमोन बाट थांनाय बोसोराव जोङो अफिसियेलि जों दानाय जाबाय ओमफ्राय रेजिस्टार्ड जाबाय जोंनि क्लाबनि मुंखौ गल्डेन लेंगु राइडार्स होननानै बुङो जोंनि चिराङाव मोननै क्लाब दङ नामा दासिमाव BRMC दङ आरो जोंनि क्लाब दङ आरो दा फंबाया बेबायदि सोरबाया बेबायदि माखासे बाइक राइडार सोरबा साइकेलनि जिखुनु जाया खेल देमालिनि सोरबा गानजों बेबायदियाव बयबो सेंग्रा सिख्ला जुदि बाहागो लायोबा जोंनि बर' समाजनि गेजेराव ड्राग्स जानायफ्रा खमायनाया फैगोन नामा जों बेखौ एवारनेसबो जों होनो हायो एसे राइडार्स हिसाबै जोङो प्रपार गाइडलाइन्स रुल्स मथे जोङो थाङो मथा मथि जोङो बुंगोन जे प्रपार हेलमेट जेकेट ड्रेस गियार्स राइडिं गियार्सफोरखौहाय मोजाङै गाननो नांगोन आरो डिसिप्लिनै नोङो सालायनांगोन माबायदि समावहाय नों अभारटेक खालामनो नांगौ आरो माबायदि समावहाय नोङो माने जि स्पिड लेभेलाव थांनो गोनां नांगौ बेखौहाय आरो बेजों लोगोसे जोङो ओरैबायदि जोङो इनिशियेटिभ लायो बबेबा समाव सोरनिबा न'खरफ्रा बा सोरबा माबा मोनसे अलखदाव दङबा जों हानाय माबा मोनसे केपासिटि हानायफोर बायदिबा जों बेफोरावबो जों मदद होगोन आरो मेनलि जोङो ब्लाड डनेसन बेफोरबायदिखौबो जों होगोन माने एवारनेस बेफोरबायदि होनायजों लोगोसे जोंबो जों मदद होलांनो गोसो जायो जाखिनि जों हायो एसे ब्रादारहुड हिसाबै आरो दानि सोलिबाय थानाय बे गथ'फ्रा जुदि बेबायदियाव बाहागो लायोबा ड्राग्स जानायफ्राबो खमायलांगोन ना अट'मेटिकेलि खमायलांनोथ' गोनां जागोन मस्ट वेलकाम जाय माबायो सोबमो मायो जायो जोंनि माबायावहाय फैयोबा जों अट'मेटिकेलि जों बेफोरखौ निश्चित खालामखायो आरो माने बुंगोन जों बेखौ फोरोंगोन जोंनि रायलायनाय थानाय बिहेभियारनि गेजेरजोंहाय जों बोसोन होलायनायनि गेजेरजों बांद्राय नों मा बेफोरबायदि जाखो जों नलेज होलायनायनि गेजेरजों मरेल केरेक्टारबो जों होलांनो हायो बुंलांनो हायो आरो जोंनि सिनियर्सफोरा बिदिखौनो फोरोङो लिडार्सफोरा जोंनि राइडिंनि अनेक लिडार्सफोर थायो नालाय सिनियर्सफोर बिथांमोना गाइड खालामो आरो मोजाङैनो लोगोसे मानसिफ्रा बुङो राइडारफोरखौ माने राइडाराव हाबबा ओरैबायदि माने गिथाव बाथाव सालायनो हागौदां माने माखासे राइडाराव थाग्रा मानसिफ्रा माने एकदम माने जायगायावनो गारि बाइकफोरखौ फिदिङो जिखुनु जाया माखासे सानस'हायै माखासे गिथाव बाथाव राइडारनि मानसिफ्रा बाइक गारि गुराखौ सालायगोन नामा होननानै साननाय थायो आरोना दा बिनि सायावनो बुंगोन नामा राइड सालायोबा बेसेबां माने बेयाव माखासे डिसिप्लिन दं बेखौ एसे फोरमायगोन नामा फोरमायगोन माने खोथाया जाहैबाय बाइकआथ' साबानो खारखायो बयबो साबानो हाखायो खिन्थु जोङो सासे रेसार नङा जोङो राइडार्स जोङो सालायगोन रेसारजों राइडार्सजों एसे डिफारेन्स जायो रेसारा जाहैबाय नोङो एकदम बे मटर स्पर्ट्स बेफोराव गारि बादिनाय मानाय बेफोरबायदि अनेक रोखोमनि थायो खिन्थु जोंना बिदि नङा जोङो मोनसे मट' लानानै बा मोनसे सिस्टेमैसो जों थांगोन आरो माबा मोनसे डेस्टिनेसनाव जुदि जों थाङो बे डेस्टिनेसनखौ मोनहैनो जोंहा मोनसे केलकुलेसन थायो बबे किल'मिटारसिम जोङो दिनै सानसेयाव जों बबेसिम सालायगोन बेफोरबायदि आरो बैयाव बेसेबां सम लागोन बेफोरखौ जोङो समनि गेजेरजों जोङो समानै जों थाङो आरो माने खोनाबाय फंबायनि माखासे खुगानिफ्राय सिंगारजों माखासे बर' हारिया गासिबो जुदि मोजाङै खौसेखौ जानायनि माखासे सम्भाबना दं होनदों लोगोसे बाइक सालायनायफ्राबो मोनफ्रामबो बाइक सालायोबा मा गानबा सेफटि बेखौबो खोनानो मोनबाय आरो लोगोसे जेरैबायदि सोरबा गान खनगिरिया खनबाय सोरबाया बाइकनि माखासे जिखुनु जाया खेल देमालि माने गेमनि बेलायाव सोरबाफोर आग बारायोबा जोंनि बर' हारिनि समाजनि गेजेराव ड्राग्स जानाया खमायगोन होननानै फंबाया एसेबाबो आंनि चेनेलाव फंनैसो बुंबाय दा बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन बाट आं एसे बुंग्रोनो सानदों आदाया आंखौ एसेबां मोजां इन्ट्रडिउस होगासिनो दङ जे मुंदांखा सिंगार होननानै आं माने एसेबांसिमबो दाबो जायाखै
आं जालांगोन जालाङा बेखौबो आं मोनथिया खिन्थु रायजो राजानि बिजिरनायनि सायाव जाहैबाय बियो बाट आं रोजाबनायालाय आं रोजाबबोबाय 2010 निफ्रायनो दङ मेथाइया गोबां दं खिन्थु आङो माने समनि गेजेरजों बहुत गेप्स थाबोनाय जादोंमोन बर' समाजनि आं मेथाइ रोजाबबोनाया 2010 निफ्राय गैयालाबो दासिमावहाय आं बै समनिफ्राय आं कन्टिनिउआथ' जाबोदों हो खिन्थु बेलेग साइडनिफ्राय आं कन्टिनिउ जाबोदोंमोन खिन्थु आं एसे हल्दा बर' माहारिनि थाखाय रोजाबनो आं दा सिगांबोबायथ' रायजोफोरा अनसायोबा नोंथांमोननि अननायनि गेजेरजों आङो आवगायलांगोन होननानै आं सानदों मोजां जायो जाया मोजां जादों जायाखै बिजिरनाया रायजोफोरनि सायावसो दा बेनो आरो। दा फंबाया ओरैनो बेसेबांसो गान खनबोखो? खननाया आं नो डाउट आङो दा एसे हल आङो मादार्स डे गैयालाबो मेदाम सुलेखाजों दोंनै रोजाबबाय आङो ओमफ्राय उसारानिजों दोंसे ओमफ्राय निथामनिजों दाख्लै दोंसे दोंब्रै ओमफ्राय आंनि आंनि पार्सनेल मेथाइ दोंसे दोंबायाखौथ' आं दा रोजाबखाबाय ओमफ्राय सिगांथ' आं एसे रिलिजियास मेथाइ आं रोजाबोमोन 20थासिमसो दं खोमा 20थासो मेथाइ रोजाबदों जानांगौ रिलिजियास मेथाइ रोजाबदोंमोन सिगांनि समाव बेफोरबायदि आरो खिन्थु दानिफ्राय आं बिराद इन्टारेस्टेड आं हाबफिनबाय आं रोजाबलांगोन दा गोबां खोनालांनो मोनगासिनो दङ नोंथांमोना अनसायोबा खोनाबाय गावनि खुगानिफ्रायनो उननि समाव आरो साबसिन बर' रायजो राजाफोरनो माखासे खननानै गावनि गोदै गारांजों खननानै खोनासंहोगोन उननि समाव नेनानै थाबाय था जों बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन फंबायजों आंजों आंनि चेनेलनि नायगिरि आरो बे फंबायनि चेनेलनि नायगिरि बयबो जों माबा मोनसे जुदि सावरायनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनानै बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।